हाजिरा मावदों नै हामफैबाय गय खनग्राफ्रा आलासिबाबो गवा जोंनाव आलासि जाफैबाथाय What's up everybody, welcome back to the channel. This is the video creator. लोगोफोर बारिनि गयखौ हानजोबनो नागिरबाय आरोना जोंहा दिनै नायनो हागोन बिराद गोजौ गोजौखा दायो आंबो हाननो नागिरदों ओमफ्राय माखासे हानग्रा फैगासिनो दङ हाजिरा दान्दाजों हानजोबसै र' बेसेबां जागोनथाय खै कुइन्टेल जायो राबाराथ' लस जाजोब्बाय खामनानै माथो खालामबावनो देग्लाय बोसोराव बिराद लस आरोना गयखौ ओंखायनो फानहरनोसै नङाबा बारजों बायजोबगोन नालाय बार फैबाथाय बिराद नस्थ' जायो ओंख्रि संनायानो जि दावराव जाजोबजानो गिथाराखै मोनजाथारा होननायनि सबायजों दाउ लकेल दाउ बिथिं नै तनिष्काया बिब' बिनानाव रुटि जादों बिसोरो दा गय खनगोन तनिष्काया टेस्टि यामि ओंख्रिखौल' जादों रुटिया जा रुटिया जा जाद' फाननानै जानांगौ फाननानै रुल बायदि फाननानै हाजिरा मावदों नै हामफैबाय गय खनग्राफ्रा आलासिबाबो गवा जोंनाव आलासि जाफैबाथाय खामानिसो मावनांगौ हाब सेरसेयाव 30 थाखाबालाय फानग्राया माखौ मोनगोन बस्थासेयाव 25 थाखा बेदर जानो हानग्राफ्रा नैथिं हानगासिनो दं हाजिरा खै बस्था जाखो आमायनालाय 8 बस्थासो जाबायना बिराद गोजौ गोजौ दान्दा खाज्रायनानै साननांदों लागाव बङाइगाव होननायसो जाबाय माथो हा हानजोबथार थाइनै थाबाबो थाइसेनिफ्रायसो हिसाब जायोना गय हानग्राया गोलोमफ्रुजोबलायबायलै बाहायल' ना बुरजा जाब्रा बाहायल' आरोना मायल' बिबौ बायदि लावलालायदों गान्दाया हा एरा जादों दे नों ओरैसो थांनांगौमोनलै सानजाहा मानसिया ओरै थांलाय नङा फोनांनानै मानसिया ओरै थांब्रा नङा होमबा बेनो जौसिनदांलै गया दावखोलांनायथिं बोना हो गंनाय समाव बोना आमायमोनानि आरो इयो ओइथिं हानबावगासिनो बेसे बुरजा हाखो हा बस्थासेल' बेदर सेरसेनबो दाम जायाखै माथो नोंसिना दाबो फ्रिदम नालाय बेसेबां जाखो हा दे माबार खन बेदर जानांगौ हानजोबखांथ'वाखै नै गाबोनसो जाहांबाय गय खनग्राया एरफैबावबाय जोंना जिबिकायाबो तनिष्कायाबो गय खनगासिनो नै तनिष्काया बिब'मोनजों दे माबार खन मेथाइ जानांगौ बेदर जानांगौ
दानदोंलै दे फुलिखन नै अमा आदार हैदोंमोन आङो मानैनो आरो मा मोसौआनो बिराद फैयो बारियाव मोसौ बोसोहैनांगौ बै अमाखौ नांगौमोन आंनो माबा जोंना बस्थायाव सोजोबबाय नै खननायाबो जोबबाय हाननायाबो जोबबाय तनिष्कायाबो दुगैखांबाय दाहायसो मिथिगोन र' दायो आं हिसाब मोनजोबनाय नङा दायो खै बस्ता जादों 40 बस्ता बारबाय दायो बर्तमान थांनाय बोसोराव 57 बस्ता ना बेसेबांबा जादोंमोन गय सोग्राया आलासिफोरखौ लेंहरखायो गय खननो थौदोथ' न'आबो बायबाय जोंना नै अर सायग्रा न'आ गय हाननानै सेस जाखालामोन बोरायखाबायमोन बायजोब्बाय थ' बै सासे आदैनाव खनहैबावगोन आरो दायो हानहैबावनांगौ दङ फैदो आबौनाव थांसै फैदो फैबाय दायो आदैमोनाव हानसिगोन गय खनग्राफ्रा गय खनग्राफ्रा नै हाजिरा मावग्रा गय मालिका नै ओमफ्राय हानजेनबायानो गाहाय गाहायसो बिसिना आखाइजों खाबानो मोनहैयो दान्दाजों हाननांगौ जायो आरो दा बुरजा थायबावदोंसो बिसिना फिथाइया ने खम दंना गया फिथाइया बरिया दं नै बुरजा दं फिथाइया नै जोंना गया खै बस्ता जागोनथाय साननांसिगोन दायो र' थ' लोगोफोर गयाबो खनखांजोब्बाय बेनिफ्राय 36 बेगल' जाबाय आरो थांनाय बोसोरनिफ्राय 21 बेग खनजोब्बाय थांनाय बोसोराव 57 बेग जादोंमोन आरो माने 50 केजि बस्थाजों माने 57था पिस जादोंमोन आरो 57 बेग देग्लाय बहुद खमायबाय गयाबो खावसे बायबायबो आरो देग्लाय बिराद अजनाबो खम ओमफ्राय बिफाङाबो फिथाइया खम जादों नालाय देग्लाय ओमफ्राय दा दसे उनाव थिखांबासो मिथिगोन आरो बेसेबां कुइन्टेल जायो 36 बेग जाबाय आरो बस्थाया 36 बस्ता जाबाय आदैमोनावबो खनबाय गासै 60 बेग माने आमाइमोनानिजों जोंहानिजों आदैमोनानिजों 60 बस्ता जाबाय आरो गारि गंसे मोनसिगोन आसोला 15,000 16,000सो लाब जासिगोन बियो जोंनिफ्राय दामा कुइन्टेलाव 3700आव हरनाय जादों आरो 3700 हरबाय आरो माबायाव कुइन्टेलाव 100 केजियाव ना मामि नोंबो गय खनदोंना दहाय बा तनिष्का समानथार माथो बस्थाया ने दा मोनालायगोन खोमसि जागोन तनिष्का फैदो दुगैनोसै फैदो ओंखारबोदो वाव फै मामि फैदो